इलेक्शननि रिजाल्ट काउन्टिंनि मोनसे निउ आपडेट लानानै फैबावदों। जोङो बे आपडेटाव नायगोन अल इन्डिया रिजाल्टनि आपडेट, लोगोसे स्टेट वाइज आरो क'क्राझार आरो दरं उदालगुरियाव दा सोर बेसेबां मोनखो आरो बेसेबां भट दंबावो साननो जोङो बेफोरनि आपडेटखौ नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों टटेल, नैबेयाव पार्टि वाइज रिजाल्ट स्टेटास, बेयाव दासिम बिजेपि दोलोआ दासिम नैबेयाव 48 मासिखौ देरहानो हाबाय आरो दा दंबावो लिड लानानै बिजेपि दोलोआ 192 नैबेयाव लिड लानानै दंबावो। नोंथाङा बेयाव नायबानो जाबाय। आरो नैबेयाव इन्डियान नेशनेल कंग्रेस, बे इन्डियान नेशनेल कंग्रेसआ 16टा मासि देरहानो हाबाय आरो दा लिड लानानै दङ। नैबेयाव 82 मासियाव लिड लाबाय दं। नोंथाङा बेयाव नायनो हागोन। दासिम टटेल देरहाबाय अल इन्डिया केन्डिडेटआ नैबेयाव 77 सिटनि थाखाय देरहाबाय। दा टटेल मासिया दंबावो नैबे 466 बेखिनि मासिनि थाखाय दा काउन्टिंआ कन्टिनिउ सोलिगासिनो दङ। दानिया जोङो स्टेट वाइजआव जोङो नायनोसै। जोङो बे स्टेट वाइजआव क'क्राझार आरो उदालगुरिनि आपडेटखौ जोङो नायगोन। स्टेट वाइजआव जोङो नैबेयाव आसामाव जोङो क्लिक खालामनांगोन। गिबियावनो जोङो बेयाव इउपिपिएल पार्टि, नैबेयाव जयन्त बसुमतारी बिथाङा दासिमबो लिड लागासिनो दङ। बिथाङा टटेल भट मोननो हाबाय दासिम 4,52,289 बेखिनि भटखौ मोननानै बिथाङा दासिमबो लिडिं खालामबाय दं। आरो नैबे 2 नाम्बाराव बिथां खाम्फा बरगयारी, बिथाङा बिपिएफ पार्टिनिफ्राय, बिथाङा बड'लेण्ड पिपुल फ्रन्ट पार्टिनिफ्राय बिथाङा नैबे 3,99,790 बेखिनि लिड लानानै बिथाङाबो दावगाबाय दं। आरो नैबेयाव थामथियाव कंग्रेसआनो दं, बिथां गर्जन मुसाहारिया कंग्रेसनि, बिथाङाबो 1 लाखनि सायाव बिथाङाबो भट मोननानै दावखोगासिनो दं। नोंथाङा बेबायदि नायनानै लानो हागोन। आङो लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। दानिया जोङो बेयाव नायगोन दरं उदालगुरिनि आपडेटखौ। दरं उदालगुरिनि आपडेटखौ जोङो नायनोसै। दरं उदालगुरिनिखौ जोङो नायदिनि। दरं उदालगुरिनि दासिमबो नैबे दिलीप शइकिया बिथाङा नैबेयाव 8,42,445 बेखिनि भटखौ मोननानै बिथाङा दासिमबो दावगाबाय दं। बिथां दिलीप शइकिया बिथाङा भारतीय जनता पार्टि बिजेपि दोलोनि। आरो कंग्रेसआ नैबेयाव नैथियाव दं। कंग्रेसआबो मोनदों नैबेयाव माधव राजबंशी, बिथाङाबो मोनदों 5,24,235 बेखिनि भटखौ मोननानै बिथाङाबो दावगाबाय दं। आरो 3 नाम्बाराव बिपिएफ दोलोनि नैबे दुर्गा दास बर', बिथाङाबो 3 लाखनि सायाव बिथाङाबो भट मोननानै दावगाबाय दं। दासिमनि बियो लेटेस्ट आपडेट। आरो दा बेसेबां भटआ जोबनानै थांखो होनबा नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय। आङो बेनि प्रसेसखौ बार देखायबाय थादों नोंथांमोननो। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों टटेल दरं उदालगुरियाव 7,56,880 बेखिनि भट साननाया दासिम जोब्बाय। 3-4सो राउन्ड दंबावो, बारा गैला। बिनि उनावनो फाइनाल रिजाल्टखौ नोंथांमोना नायनो हासिगोन। फाइनाल रिजाल्टखौ नोंथाङा बबेयाव नायगोन होनबा नोंथाङा आं खोथायनि नोंथांमोननो प्रसेसखौ। नोंथाङा नैबेयाव फैफिननांगोन बेगाव फैनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबे पार्टि वाइज रिजाल्ट, नोंथाङा बेयाव नुनो मोनदों। पार्टि वाइज रिजाल्टआव नोंथाङा नैबेयाव नैबेयाव नुगोन वानखौ, देरहानायखौ नोंथाङा नैबेयाव नुगोन, विन जानायखौ नोंथाङा नैबेयाव नुगोन। आरो नैबेयाव लिडिं, दा बेसेबां लिडिं लाबाय दं नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा। नैबेयाव टटेल बेसेबां लिडिं लादों अल आसामाव नैबेयाव नुनो मोनदों। माबे पार्टिया बेसेबां लिड लाबाय दं नोंथाङा बेयाव नायबानो जाबाय। टटेल आसामाव 14टा मासि दं। नोंथांमोननो आङो बेखिनि आपडेटखौ होथ'बाय आरो नेक्स्ट आपडेटखौ आं नोंथांमोननो थाबैनो लाबोबाय दं।